बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझार नोगोराव हा माफियानि उदखार। हा माफिया चन्दन पालनि हेंथायै गसर होबाय। हा माफिया पाल ब्रादार्स एन्ड कम्पेनिया धोननि बोलो सालायना बिटिसिनि गाहाय सदर क'क्राझार नोगोराव सरकारि हा इनाय दखल खालामनो नाजादों। न्याय नागिरना क'क्राझार सदर थानायाव गसर होबाय दुलाराय ट्राइबेल संघ क'क्राझार जिल्ला कमिटिया। दुलाराय ट्राइबेल संघ क'क्राझार जिल्ला कमिटिया क'क्राझार सदर थानायाव हा माफिया चन्दन पाल आरो रन्जन पालनि हेंथायै थांनाय 5 आगस्टआव गसर होनायनि बिथायाव क'क्राझार पुलिसआ जोबोद गोथौथि होनानै भारतीय न्याय संहिता आयेन 173 नि सिङाव एसटि आरो एससि प्रिभेन्सन अफ एट्रसिटी एक्ट आयेन 1986 नि धारा 3(1)P आरो शिड्युल कास्ट शिड्युल ट्राइब प्रिभेन्सन अफ एट्रसिटी एक्ट आयेन 1986 नि सिङाव 3(1)Q बायदियै 119 नम्बरनि मोनसे गसर रेबथुमनाय जाबाय होननानैबो फोरमायदों ट्राइबेल संघनि बिबानगिरिया। थांनाय बोसोरनै हमनानै बे हाखौ लानानै जुजिबोगासिनो दं ट्राइबेल संघआ। 2 बोसोरनिफ्राय जों बेखौ नांबाय थादों। अलरेडि बेवहाय जों ट्राइबेल संघआ एखे दागखौनो ट्राइबेल संघआ मोनखांखाबाय, खिन्थु जोंनि माखासे संगठनफ्रा मोनाखै। बिनि थाखाय दाखालि जों जेला बेखौ जोङो बियो आरो बिनि सायावनो बियो उल्थायै बे जायगाखौ दखल खालामनानै बाउन्डारि वाल हैदोंमोन। बेखौ जों होबथादोंमोन, नाथाय जों गोबां नारा नाथा जालायनानै दा पुलिसआ बेखौ हस्तक्षेप खालामदों। नाथाय बे जोंखौ केस होबावदोंमोन। बे केस होदों। बे केसनि एगेन्स्टै जों काउन्टार केस होबाय। मानो होनबा बे आननेसेसारि, बे 666 खुनु माने बेबायदि बिबाद गैया, माने डिसपुटेड लेन्ड नङा बियो। बेखौ डिसपुटेड लेन्ड होननानै देखायनानै बियो गावनि दाग नाम्बारा आलादा थासेयावबो जोंनि बे दागखौ 666खौ बियो अकुपाइड खालामनो नाजादों। मख'जाथावना दि भारतारि संबिजिरनि 6थि फारिलाइ बायदियै बिटिसिनि गाहाय सदर थावनि क'क्राझार नोगोराव हा माफिया पाल ब्रादार्स एन्ड कम्पेनि फारियै चन्दन पाल आरो रन्जन पाल गेंआ क'क्राझार खाजोना बेंखननि पाथर खाथियाव थानाय सिगांनि दै सम्पद बिफाननि सिङाव थानाय बे पाथर काटनि दाग नम्बर 666 नि 5 बिघा 15 लेसा सरकारि खास हाखौ ट्राइबेल संघ, ब्रह्म धोरोम कमिटि, बाथौ चेरिटेबल ट्रास्ट आरो केथलिक वेलफेयार ससाइटिनि मुङाव गनायथि होनायनि थाखाय ट्राइबेल संघआ बिटिसि सरकारखौ खावलायदों। आरो बे लेखायै ट्राइबेल संघनि मुङाव बिटिसि सरकारा दासान्दि मावखुलि लुनो थाखाय 2 बिघा 15 लेसा गनायथि होनाय जायो। आरो बे हाखौ बाथौ चेरिटेबल ट्रास्ट आरो केथलिक वेलफेयार ससाइटिनो गथायनायनि बिखान्थि सोलिगासिनो दङ। नाथाय बेनि गेजेरावनो गावनि धोननि बोलोजों आरो एमब्रायै दाबि हुमखि होना क'क्राझार नोगोरनि साखाथिनि फालांगिरि हा माफिया चन्दन पाल, रन्जन पाल आरो चन्दन पाल ब्रादार्स एन्ड कम्पेनिया गिबियाव साननि समाव बे हा खोन्दोआव बेरा होनानै दखल खालामनो नाजायो। आरो बेखौ लानानै बिटिसि खुंथायखौ गोख्रों राहा लानो दाबि दैखांदों ट्राइबेल संघआ। थाखा फैसानि जरजों बियो गोबां मानसिफोरखौ बायनानै बियो माने गावखौ देरहागोन सानदोंमोन। नाथाय जोंनि संगठना गोरा जानायखाय जों बेखौ जोङो लाखिनो हागोन आरो जों आसा खालामो बे केसा रेजिस्टार जानाय लोगो जोङो बे केसआव जों उइनार जागोन, जों देरहागोन आरो बेखौ जोङो एरेस्ट खालामहोगोन। प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट, SC/ST एट्रसिटि एक्ट बेवहाय जों होबाय आन्डार सेक्सन 1/3 आरो P आव जोङो 3(1) नि P आरो Q आव जों होबाय। दा बेखौ जोङो आसा खालामो जों थाबैनो जासिमेन्ट मोनगोन आरो जोङो बिटिसि सरकारखौबो आसा खालामो जाहाथे जोंनो थाबैनो एलटमेन्ट होयो आरो जोंनो बे खामानिखौ मावनो थाखाय सुबिदा होयो। दा बाथ्राया जाबाय गसर रेबथुम जानायनि उनाव क'क्राझार पुलिसजों लोगोसे जिल्ला खुंथाय, हाग्रामा महिला दैदेननाय बिटिसि खुंथाय, बिटिसि हा आरो हा खाजोना बिफाना पाल ब्रादार्स एन्ड कम्पेनिनि हेंथायै माबायदि राहा लागोन बेयो नोजोर बोथावना जागोन। क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड'लाइभ 24, असम लाइभ 24।